Hello खुलुमबाय बयनिसिमबो राजाखौ YouTube चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय आसा खालाम नोंथांमोना बयबो इसोरनि उनाव मोजाङैनो दं। दा दिनै जोङो थांनो नागिरदों बावखुंग्रि हाजोआवहाय बावखुंग्रियाव ट्रेकिं खालामनो थांनो नागिरदों। दा बावखुंग्रि हाजोखौ मानि थाखाय गाखोनाय जायो होनब्ला नोंथांमोननो आगोल मोनसे भिडिअ बानायखांबायमोन आरो आगोल बोसोरनि थेवब्लाबो आं बुंफिनसै माने जायफोरनाखि दस्रा जायगाफोरनिया मिथियाबो जानो हागौ। दा बावखुंग्रि गाखोनाया माने गोदो गोदायनिफ्रायनो गाखोबाय थानाय जाखायो आगोल समनिफ्रायनो जेनाखि बोराय बुरि बै मोनसे समनिफ्रायनो गाखोबाय थानाय जाखायो। नाथाय 2013 निफ्राय जोंनि गेजेरावहाय फेस्टिभेल महर मोनबाय आरो बावखुंग्रि फेस्टिभेल होननानै माने बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय माने अर्गानाइज खालामनाय जायो। दा बे बावखुंग्रि फेस्टिभेलावहाय आगोलनि जेनाखि बर'नि ट्रेडिसनेल गेम्स खमलायनाय दावला सौलायनाय बुलायनाय हाजो खारनाय बादिलायनाय अनेक माने बायदि रोखोमनि जोंनि हारिनि माखासे ट्रेडिसनेल गेमफोरनि कम्पिटिसनफोर जायोमोन आरो। दा थांनाय बोसोरावथ' कर'ना भाइरासनि लोगो मोनबाय ओमफ्राय एबार बोसोरावबो नै कर'ना भाइरासनि ओमफ्राय इलेक्सन ओमफ्राय दाथ' मोजां रोखोमनि अर्गानाइज खालामनो मोननाय जायासै गोदोनि बायदि। दा थेवब्लाबो बे बोसोरावहाय जोङो थांनो नागिरसिनबाय दिनैहाय जोङो बावखुंग्रि हाजोआवहाय नायगोन मा प्रग्राम जादोंना जायाखै नोंथांमोननो फोरमायगोन। दा बेनोसै आरो बावखुंग्रि हाजोखौ मानि थाखाय गाखोनाय जायो बे गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय थानाय आरो बेयो गाखोनाय मोनसे नेमखान्थि बायदि जाबाय। माने गोदोहाय माने गोदोनि बे खाथि खाला जायगानि मानसिफ्रा बाहाय माने हाजो गाखोनाय जायोमोन बैसागुनि सानसे सिगां संक्रान्तियावहाय माने जायनाखि गोखा गोखै खांनो थाखाय बायदिसिना माने पिकनिक सिस्टेमावहाय माने बाहाय बेरायहैनाय जायोमोन आरो हाजो गाखोनानै माने बैसागु समावहाय मानसिफोरनो जेन'बा जौ लोंहोनायावहाय लाइफलाइ बिलाइ लायनाय दा बैफोरबायदिखौ नोजोर बोनानै हाजो गाखोनाय जायोमोन आरो हाजोआवहाय लायलायलायनानै माने हाजो बैसागुआवथ' गाबोन जासिगोन नालाय दा बैसागुआवहाय जौ लोंहोनो थाखाय माने लाइआवसो लोङोमोन गोदो लाइबुलायावहाय माने बेबायदि लायलायलायनायनिफ्रायनो बेबायदि सोलिबोदोंमोन आरो गोदोनिफ्रायनो बेबायदि लायलायलायनानै माने रंजानाया बिदि सोलिबोबाय थानाय गाखोनाय मोनसे नेमखान्थि गोदोनिफ्रायनो। दा बियो दा फेस्टिभेल महराव जोनोम मोनबाय। दा बेनोसै दा जोंहा बावखुंग्रि हाजोआव थांगासिनो दं आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै आरो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायहरनाय जासिहरनाय जाबाय। दा जोङो फैबाय लोगोफोर ओरै ओंखारबोबाय ओमफ्राय सिखाव लामा बायदिसिम बेखौ माने मेन गेट नङा आरो बेयो ओरै बैजों बै हाग्रायाव जों गारि दोनलाबायबाय। ओमफ्राय बेबायदिनो क'क्राझार टाउननिफ्राय ओरै आदाबारि सराइबिल ना हाबगोनाया बेयो सराइखेला बेजों 4-5 किल'मिटारसो जागोन। ओमफ्राय बेनिफ्राय ओरै सराइखेलानिफ्राय ओरै सिजों एसे हाबबोबावनांगौ सिजों बिदिनो हेल' ओमफ्राय बिदिनो 2 किल'मिटारसो जागोन आरो ना बे ससे हाबबोनाया ना बे ससे हाबबोनाया 2 किल'मिटारसो जागोन ना। ओमफ्राय बै ओरै फारसेथिंनो क'क्राझार टाउननिफ्राय बिदिनो 6-7 बा 5-6 लादों बांसिनाव आरो ना बेबायदि जागोन। दा जोङो हाजोआव थांगासिनो दं एसे गोजान थाबायलांनांगौ जायो। जोङो हाजो गाखोनानै दा दै फैयो आरो ना सोरनिखौ लानो दा लाबा दं दै फ्रि मोनदों दैया फ्रिलै बेयो। दा जोङो थांगासिनो दं हाजो खाथियाव माने हाजो मोननायनि सिगां एसे गोजान थाबायग्रोनांगौ जायो हाजो सालमानि सिङावहाय। ओमफ्राय दा जों बे हाजोनि फार्स्ट स्टेपखौ मोनहैगासिनो दं मोनथ'वाखै। ओरैनो बेनिफ्राय नैबे ससेनिफ्राय गाखोजेननाय फार्स्ट स्टेपआ नैबेनो नैबेनिफ्राय ओरै गाखोलांजेननाय।
Selamat. जोङो मोननैसो स्टेप गाखोबोबाय माने गाखोनो बारा इन्ट्रेस्ट मोनाखै आरो मानसिफ्राबो एसे खमानो आगोल जेसेबां जायो बेबायदि मानसिफ्रा अनेक खम ओमफ्राय जोङो मोनसे स्टेप गाखोबाय आरो गाखोबाय थाबाय एकदम मेरला गाखोबाय थानाय जाबायना Kibila jauh mana kibila? Kita tu nama apa? Ada. Kita di sekarang gede apa kesukaan? Kesukaan. Oh. Ya kita ya. Mana ni tu kau ada? Baik kau mikir mana jar? Kau mikir. Das gezer moनफैहांदों ना Das gezer moनफैहांदों औवानि दालां मोननो नागिरबाय औवानि दालां होनासै नामा दाबो हा बेसेबां दङ दाखौ फैद' हा दा जों गेजेरावनो मोनफैहांबायानो ओमफ्राय माने एकदम अबस्था खाराब आरो मेंग्लिनाय बोरैबा मोनो Terpetir moनजोबबाय ना बेनो लास्ट दं आथिं लोगो लोगो मोनाखै जों ओरैनो टाइम पास ओरैनो गाखोलाबायनोसै आं खिन्थु फुजानो बिबारसो लाना फैदों एकदम दे एबार फुजा होथारनो होननानैसो लाना फैदों फैनो आदायालाय आं नायगौ नायगौ थेंक इउ फैनो फंबायलाय आङो बर'फोरनि चिरांनि
दिरुं होलायदों माथो एबार हा मोजां जादोंलै नैबे दिरुं होनाया नोंथां मोजां जादों ना नायनायालै आंथ' बुद्रुनो ओंखारनायावसो माबा मा होनोमोनलाय ओंखारनायनि थाखाय मोजां दिरुङा एखमबा सर्ट जायोना So लोगोफोर जों नै दा हाजो थिखिनियाव सफैबाय बेनो लास्ट एन्डिं पइन्ट नायनो हागोन नोंथांमोना मानसिफ्रा बिराद खमलै बारा इन्टारेस्ट मोना मोनदां हा माबायदि मोनदों बिदिनो आरो इन्टारेस्ट मोनाखै बांद्राय आङो बारा इन्टारेस्ट मोनाखै ना लै एसे लोंनाय खेवरा Nah, ini masukin nama. Hello. Hello. Moजां ना? Thank you. दा जों ओंखारलांगासिनो दं ओंखारलांनायाव माखासे फंबाय साबस्क्राइबारफोर लोगो मोनदों आगोल जों गोदो लोगो मोनखांखाबायमोन आरो 2009 बोसोरमोनथाय 19 ना US आर्मि मोन बिसिना गस्लाया ओमफ्राय दा लोगोफ्रा नै सेरखेब जानानै माने गस्ला गैला आरोना ओमफ्राय बिथां फंबायमोनहा गान खननो नागिरदों दे दोंसे खनदो औ बैसोआ बारग'लांबाय खनदो दे खेबसे ज'नो दे खनदो दे बैसोआ बारग'लांबाय नै बाजै बे नोंनि नोंना नावना नानेखा जानो हमबाय लै बाजै बे नोंनि नोंना नावना बैसागु बरिया जादों बोसोर गोदाननि ओमफ्राय जों ओंखारलांसै नोंसोर दे थाथ' दे थाथ'दो औ दे थाथ' दे दा जों ओंखारलांगासिनो लास्ट स्टेप बियो बिराद डेन्जारथार बियो ओमफ्राय बेखौ ओंखारबानो जोब्बायानो औ दे ओरै नुगोनाय एम्फौ हाबदों Ada selfie. दा नै जों गाहायाव ओंखारबोबाय मोनबायानो नै आंजों लोगोआव MK भाइबो दं बाहाय MK भाइ बियो ना मोजां माबालाय माहारि ना माहारि नोंनाबो खुंगुर दं नामा ए आदाजों लोगो मोननाय बिराद मोजां डेन्जारसो बे फंबाया मोनसेल' भिडिअ'आनो मिलियन क्रस जाग्रासो मोनबायानो गाहायाव सफैबाय जों
बै गारि दोननायावबो जायोलै गारि दोननायावबो जायो Surprise ada. Jinisnya sure. Moja. Bro. Aduh, thank you bro. Thank you bro, thank you. Oh deh. Walaupun kusah tu cuma hanya iman cina lah yang. Jadi macam kusah ni mana ada? Mujang. Sekian jam. Kita jemput jasnya. Mana di mana itu? Malaysia. Ada jumpa. Welcome. Ada saran orang sendiri tu ya kan? Sekarang sih hari ni dah isi beri rusak. Oh, ada saran orang kita bersama.